MRD मेदाम सफैनो हाबाय जोंहा थेंक इउ स' माच जोंहा फुकन बर'जि सफैनो हाबाय हेलौ गुमै हाय गुमै हेलौ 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 बेनाय मा खबर जाखांबाय नामा? MRD मेदाम सफैनो हाबाय जोंहा थेंक इउ स' माच जोंहा फुकन गल गल जाखोना माखो रायजोफोर कुक मेदाम सफैबाय आइदि हरनो ना अथि नांगौ सनानो दे नों माखौ सानो बेखौ खालामबानो जाबाय खिदोम सना नों जेखौ सानो बेखौनो मावबानो होबानो जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों मा मा होनदों मा मैगं जाखो गुमै जाथ'वाखै खबर गैथ'आ आं मा ओंख्रिथाय ओमफ्राय थ्रि फन अन थेंक इउ स' माच रमा थेंक इउ ओमफ्राय जोंहा रमा अन we are लिबर क्रिस अन ओमफ्राय रमा अन कुक अन नोंनि गोसो आतसा दे हरना हो दे हरनोबालाय कुक मेदाम ओमफ्राय जोंहा सोर सफैनाय यस कमेडि गुड मर्निं गुड आफ्टारनुन थेंक इउ स' माच आंनि लाइफआव सफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर ओमफ्राय जोंहा मा होनदों आब' गैया नामा गैया फैयाखै मा जाखो फिसाला लाबायहाय गंसेखौ जेबो नङा दे लाबायबालाय माथो गथ' मानसि लानो हालाय आरो मा आइदि हरनि र' अके दे ओमफ्राय बर' इडुकेसन फर के फैदों जोंहा हेलौ बर' एडिटर ओमफ्राय जोंहा रङा लाइक डान थेंक इउ स' माच लिबर लाइक डन थेंक इउ ओमफ्राय सोरजोंबा जोंना मेन्टेल एमाव हरनो आदसा दे हरबाय था र' अके कुक मेदाम ओमफ्राय जोंहा मा होनदों एमआरडि लाइक डन थेंक इउ स' माच थेंकिउसै दै गंथाम आइडिजों सापर्ट होनायनि थाखाय दहाय आंनाव लिंहरासै नों आब'खौ आदसा गैया माबा दाबसासो दंहैयोमोन नामानो ओमफ्राय मा होनदों मेन्टेला मानो कमेन्ट दामखो
उन्दुनो 100K मानो बिदि दानो दुखु मोनो आङो। 3 अनाव खामानि मावनि आदसा दे जेबो नङा माव दे नोंहाबो टाइमा जालायबायना मावाबाबो जाया दाबसेयाव थानानैलाय आरो ओमफ्राय जोंहा मा होनदों बर' एडिटराव मा होनदों ब्र आंनो बेक सापर्ट हर दे दानो आदसा आंनाव दा माबा खालामना गालां आं दा बेक खालामगोन आंनाव दा मबाइल एक्सट्रा गैयाना कमेन्ट होना गालांदे फुल भिडिअ नायनानै 2-3 मिनिट भिडिअ फुल नायदो कमेन्ट होना गालांदो आं दा नायनानै बेक खालामगोन आरोना सिन्था दा खालाम ओमफ्राय आं 3 अन 4ल' नुदों 7 दङ 7 8 दङ नै ओमफ्राय मा होनदों अलिभार अन थेंक इउ स' माच ओमफ्राय रमा अन थेंक इउ अलिभार अन रमा अन एमआरडि अन रमा अन अलिभार अन ओमफ्राय एमआरडि अन ओमफ्राय मा होनदों बाय होनबा कमेन्ट फरायाबा आया कमेन्ट नायबोगासिनो थायाल' आङो ओनसोल ब्र' आं कमेन्ट फरायगासिनो ना नैबे श' जायाखैना आरोना नों डिलेट खालामदोंना श' जायाखै बियो गाज्रि मोननो नाङा आं नुनायखिनिखौ फरायदों आरोना बै नोङो नैबे मोनसेया श' जायाखैना फार्स्टनिया ओमफ्राय मा होनदों लिभार अन ओमफ्राय मा होनदों रमा अन एमआरडि अन ओमफ्राय जोंना मेन्टेला लाब-लाबनो ओमफ्राय जोंहा आं दासो चेनेल फुल भिडिअ नायनानै 3 मिनिट 2 मिनिट जिखुनु जाया नों बबेखौ मोनसेयाव नायो 3, 2 लं भिडिअ एकदमबारे फुल नायथारनानै साब खालामदो ओमफ्राय कमेन्ट हो नङाबा आनजालायोना बेबायदिबाथाय थानो नागिरा आरो हाब नायनो नाङा हाब नायोबा सर्ट नायोबा थानो नागिरा आरोना नोंनावबो आन जागोन आंनावबो आन जागोन आरो ओमफ्राय सोरजोंबा लोगो जायो नामा आं नायनि र' नोंखौ चेक खालामनि आं नेटआबो माथो माबासो रिल्ससो बाव साबा मा दङ 6 जन दङ ना लोगोफोर नैबेखौबो साब खालामना हो दासो 6 जन दङ बेना साबा बरा एडिटर 4K खौ ओमफ्राय जोंहा माइनु सौफैलायबाय थेंक इउ स' माच आंनि लाइभआव सौफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर गासैनिसिमबो ओमफ्राय जोंहा सांगा सापरिनि सौफैनाय हाय आं फैबाय दे आदसा थेंक इउ स' माच दे आं ब्लु होना होनि दै नोंनो केरेक्टर नों रोंना रोङा नोंलाय खिथाहरलाय गुबुन चेनेलाव थांनानै साब खालामनो रोंना रोङा नोङो ब्लुजोंहाय
ओमफ्राय माबानोबो होनानैसै आङो देब्लु होजोब्बाय आङो रोङो आतसा दे थांनानै सर्ट भिडिअ माबा सर्ट भिडिअ नायनाङा दे 2-3 मिनिट बिदिखौ नायना फै गासिबो बेक खालाम नों थांना हाबनानै माबा आरोना खालामहै जोंहा होदो लोगो जानोबा फैदो जानोबा आमब्लु होना होबाय दे थांनानै हाबनानै नों हाबनानै माबा खालामफै आरोना हल सांगा हेलौ सांगा नो मा होनदों जोंना रोङो आदसा ओमफ्राय सांगाया मा होनदों लाइक खालामबाय आदसा थेंकिउ स माच लाइक होनायनि थाखाय सांगा सिस्टार ओमफ्राय जोंहा मा होनदों हाय लोगोफोर आंखौबो जइन खालाम आंबो नोंसोरखौ जइन खालामगोन आदसा दे नों जायजों लोगो गैया बेजों थांनानैहाय माबा खालामहै आरोना सांगा गासिबो बेक खालामजोबखायो बिसोरो ओमफ्राय जोंहा लाइक डाउन थेंक इउ स माच गुड आफ्टारनुन सेम टु इउ दे नोंथां दा मा होनदों जेरिना बर' फैदों जोंहा हाय आदा नो हाय हेलौ आगै मा ओंख्रि जाना फैखो फान्थाव ना मा होनदों नोंलाय खनसे सोंबावबायसोमोन ओमफ्राय जोंहा गेरेमा मा होनदों नोङो मा ओंख्रि जाखो जाथ'वाखै गेरेम नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो ओमफ्राय जोंहा सांगाया माबा बर' एडिटराव मा होनदों सांगा साबधान चेक ग्र'नो सांगा बेक खालामदो थिक खालामनानै ओमफ्राय जों मा ओंख्रि जा दाउलेट नो ओमफ्राय मा होनदों जिरिना बर'आ बर' लोगो खालामदो दे नो है जोंहा बर' थ लेंहरदों नै जिरिना गैया जोंहा लोगो खालामफै गोलावथ' नायनो हाखाया 2 मिनिटफोरनिखौ नायना हो आरोना भिडिअखौ फुलनो ओमफ्राय मा होनदों जोंना गेमसारा जाथ'वाखै संगासिनो दं दां 1:30 PM आवसो जागोन आदसा आलासि दं नामा मा ओंख्रि संखोनो ओमफ्राय मा होनदों मा ओंख्रि जाखो आदानो जाथ'वाखै जिरायना आगै जाथ'वाखै जिरायना अन थेंक इउ स माच जा मा होनो नैबेखौ बारबोदोंमोन दै आंना जिरायना आगैया मा होनदों फान्थाव आदा गेरेमसानो बेखौ बारबोदोंमोन दै ओमफ्राय मा होनदों जोंहा बर' एडिक्टर मा होनदों जोंना दे आं बारा रोङा खाथियाव कमेन्ट
नुबाल' बेक खालामनो रोङो आं। आदसा नों बे जायखौ नोङो खालामगोन ना, जायखौ नों खालामगोन बेनि सिनाव थुदो ग टु। आं बेखौ खालामना होनो दे, दिल थुनायनि आङो नैबे गथ' चेनेलाव थांनानै बेयाव क्लिक खालामदो, डाइरेक्ट चेनेलाव थांखागोन बे नों जायखौ थुदों बेनाव थांखागोन आरो ना, बेनि चेनेलाव हाबहैगोन बियो। गथ' चेनेलाव थुना होदो, ओमफ्राय नों भिडिअ नागिरनानै एसे 2 मिनिट 3 मिनिटनि भिडिअ नायनानै साब खालामना होबानो जायो आरोना। माबा खालामनानै फुल भिडिअ नायदो, साब खालामदो, ओमफ्राय नायखांनानै उनावहाय कमेन्ट हरबानो जायो। ओमफ्राय मा होनदों? जोंना गिनांगौ गैया, गथ' चेनेलावल' क्लिक खालामनानै डाइरेक्ट थांखायो आरो बे नों जायखौ खालामगोन चेनेल बेयाव थांखायो, हाबहैखायो। ओमफ्राय मा होनदों? आदा गेरेमसा खबर मा ओंख्रि जाखोनो? नै बिथाङा ओमफ्राय आलासि गैया, आलासि गैया मा होनदों? फ्रामबो आदसा बिदिनो टाइम आवसो जाखायो। आदसा दे माइ हाखांबाय नामा गेरेमोनथां? ओमफ्राय मोजां खबरा आंना दावलेबनो। ओमफ्राय मा होनदों? गेरेमसा बसुमतारी आं नोंखौ जइन खालामबाय, आंखौबो जइन खालामदो। गेरेमसा माबाया जोंना सांगाया नोंखौ साब खालामबायनो। ओमफ्राय नै माबायाबो लिंहरदोंमोन दै, सांगाया माबायाबो जोंहा बर' इडिटराबो लिंहरदोंमोन थांनानै साब खालामहै। बेयो बारा रोङानो। थेंकिउ, आंबो खालामगोन। आदसा सयजन दं। माबा मा होनदों? बर' इडिटरा मा होनदों? गानो मा होनदों? सांगा साबधान खालामबाय कमेन्ट चेकनो। सांगा खालामबाय नायनाय, चेक खालामदो। अलिभर अन, थेंक इउ सो माच। मोजां फैदों। बुलटु ब्लक बड'लेण्ड। हेलौ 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 नोंथां, गुड आफ्टारनुन। थेंक इउ स' माच आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय। एमआरडि अन। ओमफ्राय माबाना स' जायाखिसै। बुलटु ब्लक बेयो चेनेल ना माथो चेनेलसो प्रफाइल सोलायबायना आन्दायदों। गलगला गलगला बुलटु बिथांनोबो आं ब्लक होना होनि र'।
Roma on बर' खामनो बुलथुआ मानदों फरायखांखाबाय ओमफ्राय जा बुलथुआ मानदों मा खालामबाय दं नामा हो ब्र' आदसा आङो ओरैनो दङ न'आवनो नोंसोरजों माबा रायज्लायगासिनो नोंसिनि कमेन्ट नायगासिनो आङो ओमफ्राय जोंहा गेरेमा हेल' बुलथु सालथे नो ओमफ्राय जोंहा मा होनदों रमाया बर' खामनो ओमफ्राय जोंहा मा होनदों सांगे खामनो मोजां हेलौ गेरेमसा सालथे होनो जों बुलथुआ ओमफ्राय जोंहा मा होनदों जाखांबाय नामा गेरेम सालथे होनो ओमफ्राय मा होनदों सांगे खामनो सोरखौबा लोगो खालामनो थांदों नामाथाय र' दे कमेन्ट हरलाय दङबा मा खबर बुलथु सालथेनो ओमफ्राय जा मयना अन माइनुसो मयना जोंफ्लांलायदों माइनु अन थेंकिउ स माच अन थानायनि थाखाय ओमफ्राय मा होनदों गेरेमा जाथ'वाखै दं बुलथु सालथे आदसा ओमफ्राय मोजां सालथे गेरेम नोंहालाय नो मा गल गल जालाबाय थायोब्रा दसे दसेनोलाय ओमफ्राय मा होनदों आंहाबो मोजां सालथे बुलथु सालथेनो ओमफ्राय जोंहा बुलथुआ मा होनदों मोजां दं गेरेम सालथे सान्दुं सायदों आं होद दानो सान्दुं सायलायनाय जाखोब्रा लोमजादोंसो नामा मानसियालाय ओमफ्राय मा होनदों जोंहा सांगाया बनदो बानायदो खालामनोसै आं नै जोंहा एमारदिया लिंहरदों सांगा एमारदिखौ थांनानै खालामहोलाय मोननै दे बेना चेनेला रमा मोनसे दङ ओमफ्राय एमारदि मोनसे दं मोननैयावबो खालामना फै दे बेयो दा बेस्थ' दस्रायावसो थायो लान्च बानायदों खोमा ओमफ्राय जोंहा मा होनदों हेपि दिवालि अल फ्रेन्ड हेपि दिवालि गुड आफ्टारनुन थेंक इउ स माच लाइभ स्क्रिनाव सफैनानै जोबोद साबायखर मा होनदों आं दिनै आं दिदोमस्रिनाव लाइक होना फैनि र' आदसा दे दिदोमस्रि होदोंमोन ना होमबा ओमफ्राय मा होनदों बुलथुआ लोमजायाखै गोजांग्रोम मोनदों आं र' आदसा
र' आंबो हाबैनायनो जिदोनसोनि एमबियाव टावारालाय बोरै बोरै जाबाय थायोब्रा आंनालाय जारलालै साबाल'सै माथो ओमफ्राय मा होनदों रमा अन अलिभार अन एमआरडि अफिसियेल अन थेंक इउ सो माच साब्रै लाइक डन बेबी थेंक इउ सो माच लाइक होनो फैनायनि थाखाय नों मोनफैबाय नामा थुल' दारलिं 1% होननाया बोरै फैबावगोन नोंलाय आं मबाइल चार्ज होफैदों मालायनावसो आदसा दे मोसौ खास्लायनो थांफिन नांसिगौ दे ओमफ्राय मा होनदों लाइक डन रिसार्ज सफैनो आरो जोंहा ओमफ्राय जोंहा मा होनदों मा खबर मावनो गेजेरावनो रिसा ओमफ्राय मा होनदों मा ओंख्रि जाखो ओंख्रिया खबर गैथ'आ जोंहा रिसा ओमफ्राय थुल' दारलिङा जोंहा मा होनदों
दासो मन्दिर गदों अटसा दे दे ओमफ्राय मा होनदों जोंहा रिया श्रिया RAY फैदों जोंहा लाइक डाउन थेंक इउ स' माच थेंक इउसै आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय ओमफ्राय मा होनदों रोसाया अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा मा होनदों मा ओंख्रि जाखो बेबि जाथ'वाखै मोनजाथ'वाखै मा ओंख्रिथाय मिथिया र' दालि ओमफ्राय मा होनदों रिसा अन थेंक इउ स' माच ओमफ्राय मा होनदों आं थांफिननोसै दे मावजि गाज्रि दामोनसै जेबो नङा दे मबाइल चार्ज गैयिखौलाय आरो माथो गाज्रि मोननायनिलाय मा जाखो मा जानांगौ जाखो मबाइल चार्जआनो गैयाबालाय बोरैहाय गाज्रि मोननालाय मा जानो ना मा होनदों Roma on thank you so much ओमफ्राय Oliver please on thank you so much bye sona love you thank you so much love you too मा होनदों बारे दार्लिंसो जाबायनो ओंलै जायो मा होनदों रमा जाबावबाय नै जोंना दार्लिंआ मेगन साबाय नामानो थांबाय नामा जाखांबायना जायाखै थ' दार्लिं गल गलसो जालायबाय नामाब्रा
थाइखा हा थुलुनिनो ओमफ्राय मा होनदों खायाखा हा थुलुनिनो ओमफ्राय मा होनदों आं दासो थांसै दे मावजि आदसा दे थांदो ओमफ्राय मा होनदों रमा माजों सानैजों मोजां मा होनदों रमा जों सानसुलि ना मा जाखो सानो जों जों सानैजों रमा जों सानैजों मोजां मोनलायो नों मेगन जालालै बिसोरजों मेगन सानांलादेनो गैलालै जालाराम बिसोरजों आमावजों आंजों हाबा जागोन लोगोफोर रावबो सना दाहोनखा आं सनाखौ ओमफ्राय मा होनदों जारलालै बिसोरो जोंना मा लिभार जोंना मा लायो जानो सना बुंगोन मा होनदों जायनो सना बुंगोन एमावखौ मोनखाबाय नोंसोर आंजोंनो जारलालै बिसोरो दे बिदिनो सिलायलायबाय था नोंसोरो ओमफ्राय मा होनदों जोंहा आं गोरिब सौफैबाय आदै दासो आंहानो जेबो नङा दे थेंकिउ थेवबो सौफैनो हाबाय आंनि लाइफआव मा होनदों बाय बाय अके दे बाय दे सना जिउ बाय दे सना जिउनो दे थांदो मस्था मस्था खेलायलायबाय थानो हागौ नोंसोरो ओमफ्राय मा होनदों रमा हरलायबावनो मिनि हरलायबाय जाथारगोनलै नोंसोरजों ओमफ्राय मा होनदों रमा हे जाहरबाय नै ओमफ्राय आरो बेबो थांसै होननाया दंबावथारसै जारलासो बिसोरो हाथाय खिथानासो मिनिहरबावबाय आरो नोंबो रावखौबो जेबो दा होनखा आं फैफिनगासिनो जालालै देनजार दम होनखाबाय बे दे
होनथारा आं रावखौबो आग्लाय ओमफ्राय दे साया देनो ओमफ्राय मा होनदों मिनिनो रबाय रमा मोजां दे बिदिब्ला आंनि एगेन्स्ट जानाङा नो थैखागोनलै लागाव जालालै लिमारन दिमा थैथारगोनलै बोरै जाखो गल गलसो जाबाय नामा हरखि सान गोसोखाङो नोंनि महरखौ मा मुहिनि भावना नों आंनि गोसो गोरबोआव मा होनदों जल्दि जादो आं अमा बेदर मा जाखो मोनजा अके जागोन दे मोनजागोन बाबारि एमाव खुसि जाथारबाय लागावबाय खुसि जानाय नुबाय आरो आंखौ जालालै नोंसोरजोंबो नोंसोर बिदि खैखा खैखा एदावलायना मिनिनांदों आङो खुसिसो जानाय नुबावबाय नो आंखौसो जा जाबावगोन नोंजोंबो रङा मेदाम
मा होनदों लिभार अन एमआरडि अन ओमफ्राय जोंहा मा होनदों रेबेल लेडार लाइक डन ब्र थेंक इउ स माच गुड आफ्टारनुन थेंक इउ आंनि लाइभ स्क्रिन सफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर नोंथां रमा मेडाम सानजौफुनि मा बानायखो सानजौफुनि जानाय मा बानायखो औ औ आगे परे परे और तुम की बात करती हो all labor on MRD on thank you बानायाखै दाबो बानायाखै ओमफ्राय जोंहा मा होनदों आदै मा ओंख्रि जाखो मोनजाथ'वाखैनो दासो जानो नागिरदों मा ओंख्रिथाय खबर गैथ'वा नेटआबो फाग्ला जायोलै सम सम गिदिंब्रबलाबाय थायो
जाम्बा जायो बिदि लाबोबालाय। थोद मासथिनि दसेबो गैला दे नै। बिदिजोंलाय बोरै वाइटसिं मोनगोनलै आं। नेट प्रब्लेम बाथाय नेट गिदिंबाय थाबाथाय वाइटसिंआनो जानो नागिरा। Rama on, liver on, MRD on, Rama on. Thank you so much. आं ओंखाम जागोन दे लोगोफोर। टाइमाबो जाखानोसैमोन जानायालाय होमबाबो दसे थाबावनोसै आं। ओंखाम जागोननि आं।
बोरै जाखोब्रा नोंलाय लाइभ होनायालाय